दुलाराय बर' बिजाबनि सासे दैदेनगिरि जाना मा बुंगोन गेलेनाय बिथिङाव? गिबियावनो आङो सिमोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम दिनैनि गिबि जागायजेननाय 27थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनो खावलायनाय लेखा आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दख'रा बर' फरायसा आफादनिसिम गिबियावनो आं साबायखर जासिबाय। आरो दिनै 7 सा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंदों आरो गुबै थांखियानो बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साफ्रोमबो बर' माहारिखौनो दिनै गेरेमसा माहारि दानायाव मदद होनायनि थाखाय दिनै गिबियै दिनै सिमबोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंदों, बेनिखायनो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन, दिनै फुटबल गेलेनायजों दिनै गाव गावखौ जाहाथे सुबुं सम्पद महरै जों दानानै लानो हायो। आरो दिनै गेलेगिरि बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि गेलेनायखौ जाहाथे मोनसे इन्टारेस्टआवल' लानानै गेलेयाबालायनो गाव गावखौ थांनानै थानायनि महर हिसाबै जाहाथे जों गाव गावखौ साफा साफा गेलेगिरि हिसाबै दानानै लानो हायो। बेनिखायनो गेलेनायाव खालि इन्टारेस्टखौल' खालामनो बा इन्जयमेन्ट खालामनो थाखायल' गेलेयाबालायनो नों माखौ गेलेनो मोजां मोनो, बे बिथिङाव जोङो साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा दिनै गोसो होनानै गेलेनांगौ। आरो गावखौ सासे दिनै जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय, बर' माहारिनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय गावखौनो साफा साफा रोंगौथि गोनां फारफ्रोमबो बिथिङाव दानानै लानो थाखाय जोङो जोंनि फरायसा आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। आरो गोबां दिनै जोंनि गेजेराव मोनसे मेसेज फैदों जे गोबांनि न'खराव दिनै गेलेनायनि फारसे बाजानाय बा हामजायै, बेफोरखौ दिनै जोङो मेसेज बिदि मोननो हादों। आरो दिनै माने गेलेनायनि गेजेरजों दिनै जोंनि फरायनाय फारसे मोजां जाया, गाज्रि जायो, बेबायदि होननाय गोबां बाथ्रा जोङो जोंनि गेजेराव मेसेज फैदों। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ बा गारजेन बिथांमोनखौ जोङो खावलायगोन, दिनै फरायनायाथ' नांथारगोन आरो फरायनायनि लोगोसेयैनो जोंनि फारफ्रोमबो फरायसाफ्रा जेखौ मावनो गोसो जायो, जेखौ लुबैयो आरो थांनानै थानायाव जे मदद खालामो, बै खामानिफोरखौ जाहाथे जोङो जोंनि फरायसाफ्रा खालामनानै लानो हायो। दा बेखायनो जोङो गारजेन बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मा खालामनो लुबैदों आरो बे खामानिखौ जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै मावनानै थांनानै थानायनि मोनसे मेसेज बा दिनै थांखि हिसाबै लानानै थांनो हायो। दा बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फरायनायखौ गुदि खालामनानै जाहाथे गाव गावनि थांखियाव जोङो थाङो। दिनै गेलेनायल' बाथ्रा नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो दिनै जोंनि फरायसाफोरखौ जोङो बेखायनो खुलायै जोङो खावलायदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फारफ्रोमबो बिथिङाव गेलेनायल' नङा, सोलोंथाइ बिथिं, दिनै समाज सांग्रांथि बिथिं आरो जोंनि लाइमोनफोरखौ जौ जुवा बा ड्राग्सनि हेंथायै जाहाथे जोङो साफ्रोमबो फरायसाफ्रा गसंथानो हायो आरो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बिनिफ्राय जानगाराव थानो हायो, बेखौनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो दिनै गामि गामि हाबनानै गामिनि इन्टेलेक्सुयेलफोर, रायजो राजाफोर, जोंनि फरायसाफोरजों जोङो जोंनि दख'राफ्राव हाबनानै दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायबावनो लुबैदों, दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दिनै 2 अक्ट'बरनिफ्राय दिनै बाक्सानि मुसलपुराव दिनै जागायबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ नैबे फैगौ 13 आरो 14 अक्ट'आव जोङो क'क्राझार जिल्लानिफ्राय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि टिम लानानै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबैबो मैखोमै जोङो दिनै जोलुर बादायलायनायाव जोङो बाहागो लागोन। बेयाव बाहागो लादों। आচ্ছা, बे समाव सिमबोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आङो गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। बे दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय दिनै 27थि, बेयो दिनै जागायनाय सान। बे जोलुर बादायलायनायखौ बै समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 7 मुंख्लं जोहोलावफोरनि मुङै 1990 मायथाइनिफ्रायनो होबोबाय थानाय जादों। दा बै मुंख्लं जोहोलावफोरखौ गोसोखांथिनि गेजेरजों बिथांमोननि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जे जुजिबोनाय, बे जुजिबोनायखौ। दिनैसिम सिमबरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बावनानै थाङाखै। बिथांमोननि सिमांखौ जाफुंसार होनायाव सिमबरगाव दख'रायाबो दिनैसिमाव नांथाबनानै दङ। दा बेयाव बे सासेनि मुंख्लं जोहोलावफोरानो जाहैबाय मुंख्लं दैमु औवारि, मुंख्लं हिटलार बरगयारि, मुंख्लं फेबेन्द्र बसुमतारी, मुंख्लं फेरनाय बसुमतारी, आरोबाव मुंख्लं शैलेन्द्र नार्जारि, मुंख्लं नकुल चन्द्र बसुमतारी आरो मुंख्लं सयतानन्द नार्जारि, गासै सास्नि मुंख्लं जोहोलावफ्रा जोंनि सिमबरगाव दख'रानिफ्रायबो बेबायदि मुंख्लं जादों। दा जेखि जाया माने दिनै जागायनाय सान, बे जागायनाय सानाव सेतनागुरि गेवलां क्लाब आरो जायनारि जोंमा क्लाबनि गेजेराव बादायलायनाया सोलिगासिनो दङ। आरो बे बादायलायनाया गासै ओनसोलाव थानाय मोन 12 क्लाबफोरनि गेजेराव जागोन। आरोबाव जोङो फैगौ 16 अक्ट'बर 2024 इं मायथाइखालि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल बादायलायनायखौ खुंफुंनो थागथियारि जादों। आसा खालामदों बे बादायलायनायाव बयबो रायजो राजाफ्रा मदद होगोन आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होगोन। थांखिया जाहैबाय बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि सिमबरगाव ओनसोलनिफ्रायबो गोजौ थाखोनि माखासे गेलेगिरिफोर जाहाथे ओंखारो एबा राफोद गेलेगिरिफोर ओंखारो बा गावनि जिउखौ बा गावनि जिउ खुंनाय राहाखौ बे गेलेनायनि गेजेरजोंबो गावखौ मोनसे सुबुं सम्पद महरै दाहैनो हायो आरो जोंनि सिमबरगाव ओनसोलखौ गेलेनायनि गेजेरजोंबो सिनायथि होनो हायो, बेबो मोनसे थांखि। आरोबाव ओनसोलाव जाहाथे खौसेथिनि जे सान्थौ, बे खौसेथिनि सान्थौआ अराय सम थाबाय थायो। बे सान्थौखौ लानानैबो जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो बिदि नाजानाय जायो। आसा खालामबाय बे गेलेनायखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद खालामगोन, एसेखिनि।